लोगोफोर खुलुमबाय आंनि डली ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' लोगोफोर आङो नै दिनैहाय नोंथांमोनजों साम' ओंख्रि संनाय माने खिन्थानो नागिरदों आरोना लोगोफोर थारमाने आङो साम' ओंख्रिखौ संनोनो मोनफेराखै आरोना ओमफ्राय माने बिदिनो बाहेरा थानाय जाबोबाय नालाय माने न'आव मा होनबावनो जिखुनु संफेरनो मोनाखै आरोना आङो ओमफ्राय मोनथिगौ प्रसेसखौ माबायदि सङो खोनाबाय बुहुदनो खिन्थु संफेराखै आरोना स' आं बेखौनो दिनैहाय माने संनो लादों आरोना लोगोफोर साम'जों सबायजों संगोन आङो ओमफ्राय बेनि उनावहाय मा दाउ बेदर एवगोन आरोना आङो माने दिनैनि ओंख्रि आरो बे जोंनि साम'जों सबायजों ओमफ्राय दाउ बेदर भाजा बे आरोना स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोनहाबो जुदि आंनि भिडिअ माने आंजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान भिडिअआवहाय आरो आंजों लोगोसे फैदोलाय लोगोफोर आं नोंथांमोनजों माने एसे खिन्थालांनोसै आरोना आं माबायदि संगोन बेखौहाय आरोना स' फैदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि गोदान भिडिअआवहाय आंजों लोगोसे फैदो सबायजों साम'जों संनो नागिरदों नालाय लोगोफोर आङो सावखांबाय दाउखौ माने सबायखौ सुनानै लागोनसै आरोना लोगोफोर दायो फार्स्टआवहाय स्टार्टिंनिफ्रायनो देखायगोन आं दिनै दाउआ दाउ लकेल गोदानसै ओरैजाय दिस ओइ लोगोफोर साम'आ जोंना माने दानखानाय फुखानाय बिदि आरोना आजिखालिथ' बायबा दानखानाय फुखानायखौनो मोनखायो नालाय फैसानिसो बाहादुरि ना बयबो दानखानानै फुखानानैसो फानखायो आरोना स' आं बेखौ दा दैजों मोजां सुग्रोनानै लानोसै आरोना लोगोफोर एसे मैला दंबावो मालायनि सुनाय ना थ' बेखौ गाव सुबा साबसिन जायोना ओंखायनो एसे सुफिननानैल' लानोसै आङो र' लाबाय आरोना लोगोफोर बेसेबां हायो एसेबां गोथाव खालामनो नाजानोसै आङो मस्ला मस्लि बानलु सामब्राम देनानै लाजोब्बाय गरम मस्ला थस्ला एक्सट्रा जिरा नैबाव दङ र' दा बेखौ होदेरनोसै लाखाजोब्बाय आरोना गासिखौबो सबाया नैबाव दङ सबाय मोननानै लाबाय बेवहाय ओमफ्राय बेनिफ्राय नैबे दाउ माने गेसाव एवग्रोनो आरोना आं लोगोफोर साम'खौ ओमफ्राय दाहाय बिनि उनाव गोदौनायावसो आङो मा होनो अदाबाव हरगोन सबायजों जेला आं ज' होगोन नैबावहाय सबाय दङ लोगोफोर एलाय र' जाथ'वाखै फार्स्ट टाइम साम' ओंख्रि संनायनि खोथा एरगासिनो दा मिनिनो नाङा दे लोगोफोर जायाखैबा माने संजेननो मोनाखैबालाय आरो माथो ना मोनिखौथ' न'नि होनखानांगोन बोरैथो संफेरनो मोनिखौ होदो होनो हानो आं दा बाव होजोब्बाय आरोना गासिखौबो हालदै संख्रि गासिबो होना लाजोब्बाय नै एवग्रोनानै लादों ओमफ्राय बिथिं दाउ बेदर एवनायनि मोनसे रेडि जाबाय आरो र' खिन्थानो बायदि मोजां नै जोंना दाउ बेदरखौबो दिनै बोरमा साइसाव संगोन आरोना बोरमा बेदरखौ जेरै नानानै लायोना लोगोफोर बिदि माने बेदरावबा एसे मबाइलावबा एसे कालारखौ बेलेग नुयो खिन्थु गोमो जाबाय जि मोजांनो गोथाव होनसै लकेल भाजा सबायजों दैबाबो सुखानाय नंला दिनै गोथावा साइज जाखाबाय हालदै थाव होनानै नाखाजोब्बाय आरोना दाउ बेदरखौ खोबनानै दोनबाय बारा दा माबा दै होबा माबा जानांगौ गामिया साराया बे जोंना गोसोम होननानै दामि दे लोगोफोर सारायानो दालाय मोनसे बेबायदि जातनि साराय थायोना गामलाखौनो ग्लुब होदो बेबायदि मोनसे गोसोम जाग्रा साराय थायोना लोगोफोर बेबायदि बे आरोना जोंना माने अरावबो संबाय थायो नालाय ओमफ्राय फुबाबो जोंखायाना माखासे मानसिफ्रा मिथिखायो माने साराय गोसोमा माबोरै जायो बेखौ ओमफ्राय अदाबावबो संग्राखा ओमफ्राय बेनिफ्राय माने साफा सुखानानै फुनानै दोनखानाय साराय आरोना लोगोफोर बिदिनो गोसोम जानानै थाबाय माथो होननो बिथिं दाउ बेदर ओमफ्राय नै बेजोंहाय साम' सबाय संगासिनो दं नोंथांमोनहाबो सोर बर'नि ओंख्रि साम'जों सबायजोंखौ जानो गोथाव मोनो कमेन्टआव खोन्थाहरदे लोगोफोर कालारखौहाय मबाइलाव बारा मोजां सिनाया आरोना मबाइलावहाय बोरैबा गुफुरफुर नुनो नागिरो खिन्थु रियेलावबा मोजां जायो आरो गोमोनो स' नोंथांमोनहा सोर साम'जों सबायजों बर'नि ओंख्रिखौ जानो गोथाव मोनो आंनि कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर एवगासिनो दं गोथाव मोदोमजोबलायलायबाय लोगोफोर आङो खोनादोंमोन आरोना बा आंनो खोन्थादोंमोन जेनेबा बिमाया बा जोंनि आबैयाबो खोन्थादोंमोन कि साम'नि मोननायखौ माबोरै मोनथियो होननानै बुङोब्ला माने साम'आ नै खोनादोंना लोगोफोर नोंथांमोनहाबो थारमाने साम'नि मोननायखौ बे एवनाय टाइमाव थुब थाब बेरनायावहाय माने
साम'खौहाय एवनाया जाबाय होननानै मिन्थियोनो आरोना लोगोफोर बेखौ आंनो माने गोदोनो माने सिगाङावनो मिन्थिखादों आरोना आङो बिदि थुक थाक बेरनाय खोनाबानो साम'नि एवनाया जायो होननानै लोगोफोर दा नै बेरबाय आरोना आं दिनै संनायावबो जाबाय होननानै साननानै लानोसै आं बेखौ दायो लोगोफोर जि मोजां जाबाय दै गैला आरोना गावनि दैया रानजोब्बाय नै दा आङो माने सबायजों होस'नानै एबाराव अराबाव लागायनोसै आङो बेखौ सबसे बादि थुक थाक होनजोब्बाय नै जि मोजांनो ओइ दाउ बेदरा मोनबाय लोगोफोर गोथावनो बे मोनगोबा र' सबायजों साम'आबो मोनसे अदाबाव दङ बिराद गोथाव जाबाय लोगोफोर नै अराव होबाय आं संनाया नै अरखि रोहो अर ब्लाव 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 फाइनालि मोनबाय आरोना लोगोफोर नै संबाय साम' सोबाय आंबो संथारबाय दिनै दा जानायनि बारिसै लोगोफोर जानोसै र' खांग्रोनानै लानोसै आङो बेखौ जा मोजां जाबाय गोदौबाय मोनबाय लाथाद्रायसो जानोसै बाराबा खांसै ना आब' खांसै नै लोगोफोर फाइनालि मोनबाय आरोना जानोसै आं ओरैबायदि गोथावै दाउ बेदर लाबाय आं खुरैयाव ओमफ्राय नुबाय गाव संनायखौ सबायजों साम'जोंखौ ओरैबायदि गिदिर खुरैयावसो लाखाबाय लोगोफोर थिगसे जाखानोसै आरोना दिनैसो फार्स्ट टाइम गावनि संनाय आरो आंथ' आंनि संनायखौसो आं गोथाव मोनखाबावो मिन्थिबायना लोगोफोर आं गाव संनायखौनो गाव बिराद गोथाव होननानैबो लायो आरोना ओमफ्राय दिनैहाय आरो आं बिराद गोसो खुसियै सबायजों साम' आरोबाव गाव संनाय जाबावबायसो ना लोगोफोरथ' नै लोगोफोर आङो जाग्रोनानै लानोसै आरोना दायो हा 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 खुसि जाबावबाय जिनो मटिटि जालायनाय थिगसे जानोसै आरोना आं लोगोफोर नै ओरैनोबाबो जि मटि जाखाबावबाय आरोबाव थिगसे जाबावसिगोनसो आङो जागोनसै साम'जों सबायजोंखौ नायग्रोनि आङो माबायदि जादों गुदुङैनो दं दाबो गोथावबावसो बिदैबो गैलायलाया बरिया Ini bikin udah lebih keslian. Gothau moनो ना लोगोफोर नोंसोरबो जानो साम'जों सबाय ओमफ्राय संबाय थानोसै आङो गोथाव रोंथारोथ' आंबो संनायालाय गोरलैखासो ना लोगोफोर बेखौलाय जेरै संनांगौ ओरै संलांबाय थाबानोथ' जाखायोना बोराया जा गोथाव मोनबावदोंनो आंना जानानै होनबाय आरोना लादेरगासिनो बेसारा गोथाव जादों होननानै संनानै जाहोबाय थानोसै आं एबारनिफ्राय सिगाङाव बिमाफोर संना बिमानै बिबैफोर संनायखौसो जायोमोन ना दा आंबो रोंबाय लोगोफोर आं बिदिबा जाग्रोनानै लानि आरोना र' बांद्राय गोलावबोथ' मा देखायबाय थानो ना जानायखौथ' जाग्रोनोसै आं लोगोफोर थिगसे र' स' लोगोफोर ओरैबायदि जाबाय आरोना नै फुरा ओंखाम स्लिम जाजोब्बाय
बेदर जोबजोब्बाय सबाय जोबजोब्बाय साम'आ बेसेबा बुरजानो जाखांबाय जि गोबावबो जाबाय ओंखामखौ गोथावथार आरो जाखांलायबाय आरोना लोगोफोर जाबावनो हाबावगौसोमोन खोमा खिन्थु बांद्रायबो जाजायाहाय जायै ओरैनो मथ' जाखाबायना लोगोफोर दायो जाखांबाय आरोना आङो आखाइ सुनानै लाग्रोनोसै र' ओंखाम जाखांनानै गायब्रें ब्रें जालायलायनाय हाय फुङाव दुगैबाबो लाब थालाहाय दाना गरम जानायखायनो जिनो बेलासियाव दुगैनांगौ ख्रेब थाजोबो नै लोगोफोर जिथु बोरायनि लोगोनि हाबालायनो कार्ड सफैलायबाय जितुमनि बसुमतारी एन्ड फेमिलि बोरायजों जों थांदो होननानै बुंलांलायदों र' नायनो आङो एसे मोजां बानायदों खोमा नायनो आं र' माबायदि बानायदों नांजाबाय सानला जि गोसानो माबायदि जाया फरिखाया एग्जामा मोजां दिनै जोंना सिजौना एनुवेल एग्जाममोन ना मा दंमोन इंलिश हाखादों दा आबालिनो माम्बार क्लास मा जागौमोनलाय 3 क्लास 3 जानांसिगौ दिनैहाय फार्स्ट एग्जाम जाबाय आरोना बिसोरा एनुवेल एग्जाम ओमफ्राय नेक्स्टआव गाबोन गैया ना गाबोन स्टाडि लिभ होबोदों ना जानो बेखौ है नों बेखौ जायानो जि गोदै लोगोफोर ओरैबायदि गोथाव मोनो आङो गोदै नङानो नोंहा बिदिनो होनखायो गावहा जाया नालाय ओंखायनो बे गोथाव नङाल' होनो गोथावथार इयो मैया जानाया गोदैहा नै दादिनि लोगोनि हाबानो दादिनि लोगोनि नायफैलाय कार्डआ मोजांथारनो नायनो फै मानो होनदों हाबा जानानै फैसा थांबावबाय जाहैदों हाबा जानानै फैसा थांलायबाय आरो गिफैनानै मालायनि हाबा जानानै फैसा गिफैनो नागिरनानै फैसा थांलायबाय जाफैलाय आयो आरो नों मादैजों नोंजों जोब्बाय मोजांथार लोगोफोर हाबा जानानै फैसा जोबनायनि जि दाय जायो हनै दादिनि फैसाया जोब्बाय हाबा हाबा जानानै बिबथैनानो हाबा जानानै फैसायानो जोब्बाय जाहैदों रायबाय थायो बिबथैखौ हाबा जानानै फैसा जोब्बाय होननानै आरो नैबे कार्ड सफैनायनि आयु हाबाखौ जायाबा आं बोरै फैनांगौ लायलामोन आंखौ लायलामोन माथोलाय नोङो आंखौ लायनो होनबाय माथो बार्थडेआथ' बार्थडे माथोलाय नोंलाय आंखौ होनबाय थायोमोनलाय माला फैगोन होननानै दाना ओमफ्राय हाबा लानानै फैसा जोब्बाय होनबाय थायो आयु मा होनो स्टाइलिन नार्जारि वेट बानालि दिब्रा गेट नामा बेलेग जाथारना मा जायगा ख्रिस्टियान हाबा ख्रिस्टियान लोगोनि हाबा औ हामा अन्थाइबारि बेप्टिस्ट चार्च बेनो नालाय बोरै जायगाया अन्थाइबारि बेंटल लोगोफोर आंनि साम'जों सबायजोंनि ओंख्रि संनायनि भिडिअआ एसेनोसै आरोना माने बांद्राय भिडिअ लादेरबाय थाबाबोथ' बिराद गोलाव जासिगोन नालाय लोगोफोर ओंखायनो आं माने भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला आरोना भिडिअआ गोलावद्राय जायोबा बरिं जायो नायनायाव ओंखायनो आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला लोगोफोर भिडिअखौ आं बेवहायनो दोनथ'नोसै आरोना गरम बिराद सान्दुं गोसा दुंबाय दानो बोथोरा जि चेन्ज जाखाबाय गरम बोथोरनि फुरा फिलिंसआ फैखाबाय आरोना लोगोफोरथ' बिदिबा लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लोगोफोर लाइक खालामदो कमेन्ट खालामहरदो लोगोफोर कमेन्ट खालामहरथार दै सबाइ ओंख्रिनिखौ सोर सोर जानो गोथाव मोनो बेखौ लोगोफोर ओमफ्राय आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर स' बाय बाय लाभ इउ अल बेखौ फिथाइ जागासिनो दं हानै स' बाय लोगोफोर